एपिबि राजखान्थि हान्जानिफ्राय नैबे 11 नं बावखुंग्रि बियाबनि बिजाथि महरै नोंथाङा सायख'जाबाय माबायदि मोनखो गोसोआव गोजोन मोनदों आरो जाय बावखुंग्रि समष्टिनि ब्लक कमिटिनि एपिबि पार्टीनि दिनै बिबानगिरि बिथांमोननिसिम आरो अल बावखुंग्रि प्राइमारि कमिटिनि एपिबि पार्टीनि मावथि बिदा फंबाय बिनानाव आइजो अनसुलि बिमाफोरनि मेंनो रोङै बानाय गैयै नांसोमनायनि गेजेरजों दिनै बिथांमोननि हास्थायनाय बायदि सान हर जिरायनाय गैयै स्पिरिट आरो खारनायनि गेजेरजों आं दिनै बावखुंग्रिनि सासे केन्डिडेट महरै गसंफैनो खाबुखौ मोनबाय। लोगोसे दिनै डक्टर अनजुलि मेडाम बर' आइजो बर' बिमाखौ जे आंखौ दिनै बे स्टेटासआव गसंनो खाबुखौ होदों बिथांनिसिम गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय आं बावहरबाय। जिहेतु नोंथाङा सासे सोरखारि साख्रियावलामोन दिनै रायजो राजाखौ सिबिनो थाखाय साख्रिखौबो नागारबाय मा फोरमायगोन? औ आंनि साख्रिया देरसिन नङा। सुबुं समाजखौ अनसायनो हानाय गुबुनखौ खैफोदनिफ्राय उद्धार खालामनो हानाय दिनै दुखुथिया नखरफोरखौ सहाय खालामनो हानायासो आंनि थाखाय गिदिर थांखि। Zindabad!